हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। नोंथाङा एलपीजी गेसनि साबसिडिखौ मोनबाय थादों नामा? जुदि मोनाखै बिदिब्ला बे भिडिअखौ आबुङै नायलांबाय थादो। जुदि नोंथाङा सरकारा होनाय गेसनि साबसिडिनि रां मोना एबा मोननो हायाखै, बेनि गोबां जाहोन थानो हागौ, जायखौ दिनै नोंथांमोना बेनि सोमोन्दै गासैखौबो आबुङै मोनथिनानै लानो हागोन आरो न'आव थानानै गासै खौरांखौ मोनथिनानै लानो हागोन। बेनि सोमोन्दै नोंथांमोननो गासैखौबो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। हादोराव बांनायनिफ्राय बांदों एलपीजी सिलिन्डारनि बेसेन। दिनैबो बांदों एलपीजी सिलिन्डारनि बेसेना। थांनाय गिबि अक्ट'बर खालाराव सरकारा फालांगियारि गेस सिलिन्डारनि बेसेनखौ 40 रां बारायदोंमोन आरो दिनै नखराव बाहायग्रा गेस सिलिन्डारनि बेसेनखौ 15 रां बांनाय नुनो मोन्दों। नाथाय बेबायदि बेसेन बांसेयावबो मिरु सरकारा होनाय साबसिडिनि रांखौ मोननो हायाब्ला खरसाया खरसा जानानैनो थायो। नाथाय बे रांखौ माबोरै मोननो हायो? बिदिब्ला दिनै नोंथांमोननो बेनि बागै हादोरनि साफ्रोम सरकारि गेस बाहायगिरिनो मिरु सरकारा साबसिडि सोनानै हरो आरो बे रांखौ बाहायगिरिनि बेंक एकाउन्टआव सोनानै हरनाय जायो। नाथाय बेनि सिगाङाव नोंथाङा सरकारि अनसुंथाइनि फारिलाइयाव गोग्लैयोना गोग्लैया बेखौ मोनथिनानै लाग्रोनांगोन। आरो जुदि नोंथाङा सरकारि अनसुंथाइनि फारिलाइयाव फैयो, अब्ला बे राङा एकाउन्टआव हाबदोंना हाबाखै नायनो हागोन। बेंक एकाउन्टजों लोगोसे आधार आइडि लिंक गैयाब्ला बे राङा नोंथांनि एकाउन्टआव हाबनाय नङा। बेखायनो गोबाव खालामालासे थाबैनो लिंक खालामनानै सरकारि अनसुंथाइ मोनैनि आरो मोनसे गिदिर जाहोनानो जाबाय नोंथाङा बाहायनाय एलपीजी आइडिजों लोगोसे एकाउन्ट नाम्बार लिंक गैयै। बेनि थाखाय खाथिनि डिस्ट्रिबिउटरनाव थांनानै बेनि थाखाय फोरमायथि हैनो हागौ। रायजो लानानै एलपीजीनि साबसिडिफोरा गुबुन गुबुन। जायफोरनि नखरनि बोसोरारि आयआ 10 लाख एबा बेनिख्रुइ बांसिन, बिथांमोना बे साबसिडियाव फैया। 10 लाख आयखौ नखरनि बिसि फिसाय सानैनिखौबो साननाय जायो। थानानैनो मबाइलजों नोंथांनि एलपीजी गेसनि साबसिडिनि राङा हाबदोंना हाबाखै बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना नोंथांमोननि मबाइलनि जायखिजाया मोनसे ब्राउजाराव बेवहाय नोंथांमोना टाइप खालामनानै होब्लानो जाबाय mylpg.in लिरनानै सार्च खालामनानै होनो नांगोन। सार्च खालामनानै होनायनि उनाव बेबायदि पर्टेल ओंखारनानै फैगोन। दानिया नोंथांमोना बेवहाय मा खालामनांगोन होननानै बुङोब्ला बेवहाय नोंथांमोना आगदाथिंजाय खनायाव बेयाव नुनो मोन्दों क्लिक टु गिभ आप। नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होनो नांगोन। क्लिक खालामनानै होनायनि उनाव बेयावनो मोनथाम कम्पानिया ओंखारनानै फैगोन। थामहिनबा नोंथाङा नखराव बाहायनाय गेसआ बबे कम्पानिनि नोंथांमोना बेखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानै होनो नांगोन। स' बेवहाय नोंथांमोना दिन्थिनानै होनो थाखाय आं मोनसे जायखिजाया बेबायदिनो सेलेक्ट खालामनानै होबाय। सेलेक्ट खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन बेबायदि इन्टारफेस गेवनानै फैगोन। आरो दानिया बेवहाय नोंथांमोना माखासे खोथाखौ मोनथिनानै लानो हागोन। बेनिनो बेवहाय नोंथांमोना मोननै अपसन नुनो मोन्दों, साइन इन आरो निउ इउजार। दानिया नोंथांमोना बेवहाय लगइन जानो थाखाय नोंथांमोना बेवहाय निउ इउजाराव क्लिक खालामनानै होनो नांगोन। क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन बेबायदि इन्टारफेस गेवनानै फैगोन। दानिया नोंथांनि जि आइडि नाम्बार, थामहिनबा गेसनि जितु एलपीजी गेसनि आइडि नाम्बार नोंथांमोना बेवहाय लिरनानै होनो नांगोन। बेनिफ्राय नोंथांनि जि मबाइल नाम्बार बेखौ बेवहाय नोंथांमोना एन्टार खालामनानै होनो नांगोन। बेनिफ्राय बेवहाय कन्टिनिउ खालामनानै होनो नांगोन। स' बेबायदिनो जुदि नोंथांनि कनजुमार आइडि नाम्बारजों नोंथांनि मबाइल नाम्बारा लिंक गैयाब्ला बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों मोनसे फर्म। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन बे फर्मखौ नोंथांमोना फिलआप खालामनानै नोंथांनि जि डिस्ट्रिबिउटर बिथांनाव जमा होयोब्ला नोंथांनि कनजुमार आइडिजों लोगोसे मबाइल नाम्बारखौ लिंक खालामनो हागोन। स' बिदिब्ला नोंथांमोना दानिया बेवहाय क्लिक खालामनानै होदो। क्लिक खालामनानै होनायनि उनावनो नोंथांमोननि जि मोनसे इन्टारफेस ओंखारनानै फैगोन। बेवहाय नोंथांमोना फिउ सिलिन्डार बुकिं हिस्ट्रि नुनो मोनगोन। बेवहाय नोंथांमोना गासैखौबो डिटेल्सआव नायनानै लानो हागोन जे नोंथांनि जि साबसिडिनि रां बेयो हाबदोंना हाबाखै। बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोना बेवहाय मोननो हागोन। आरो जुदि मानिबा जाहोनाव नोंथांमोननि जे रां बेयो हाबाखैब्ला नोंथांमोना बे मोनसे टल फ्रि नाम्बाराव फन खालामनो हागोन। बे जाबाय 1800233555। थामहिनबा 1800233355 आरो 5। स' नोंथांमोना बे फन नाम्बारावहाय नोंथांमोना फन खालामनानैबो मानो थाखाय हाबाखै नोंथांमोना बेनि खौरांखौ मोनथिनानै लानो हागोन।